मा मावखो बेखौ जोङो रायजोफोरनो आगोलनिफ्रायनो जोङो हिसाब होनाय बायदि मोनसे जोङो इन्टेलेक्सुवेल मानसिफोरजों जोङो मिट खालामनानै सावरायनाय हाबाफारि लाबाय थानो नागिरदोंमोन। ओमफ्राय समनि आंखालाव जों लानो हायाखै। दिनै बे सुजुगखौ लानानै जोङो नैबे बिसिडिसि न'खौ अपेनिं खालामनानै बेजोंनो सरजाबनानै जोङो नैबे प्रग्रामखौ लानाय जादों जे जों 3 बोसोराव मा मावखो बेनि हिसाब खिथाबखौ जों दिनै रायजोफोरनो होगोन। मानोना गोबां टाइमनिफ्रायनो गोबां समनिफ्रायनो माने नुबोबाय थादों जे मिडियाफ्राव जे इउपिपिएल सरकारा बिटिआर सरकारा जेबो मावाखै होननानै आरो ससियेल मिडियाफ्राव बहुत ओंखारदों। दा बेबादियाव रायजो राजाफ्रा एसे गोनो गोथो दंमोन। दिनै जों बेखौनो क्लियार होनो नागिरदों जोंनि गुरुबासा बिसिडिसि हिसाबै जोंनि गुरुबासा बिसिडिसिआव गोबां खामानि जाबाय। बुंनो थाङोब्ला गासै 700थानिबो बारा स्किम मावबाय आरो गुरुबासायाव पिएमएवाइ न'खौ लानानै आरो जों बिटिआरनिफ्राय गोबां मोननो हादों। जेन'बा नोङो पिडब्लिउडिनिफ्राय नैबे सोलिबाय थानाय नैबे जोंनि बिसिडिसि सेरनिनो मोनसे लामा बेखौ मानगोनां प्रमद बर'आ स्कुलाव थांलाय फैलाय गथ'फोरनि दिगदार जादों होननानै बेखौ माने 1.5 कोटि थाखानि बेहाय सेंसन हरदों। आरो बेजों लोगोसे जोंहा पिडब्लिउडिनिफ्रायनो बेयाव माने सिसि ब्लक मोनसे आरो आरसिसि ब्रिज मोनसे मोनबावदों। आरो बेजों लोगोसे हाइ स्कुलावनो जोंहा आरो मा होनो मोनसे दालां मोनबावदों। दा बिदिनो गोबां गुरुबासायाव जाबाय आरो जोंहा इरिगेसननिफ्रायबो खामानि जागासिनो दं। आरो जोङो नैबे बुंनो थाङोब्ला गुरुबासा बाजारा ब्रिटिशनि समनिफ्रायनो दंमोन। खिन्थु दिनैसिमहालागै फुराना सरकारा मोनसेबो मार्केट सेट लाबोआखैमोन। खिन्थु जोंनि इउपिपिएल सरकारा ओरैबायदि गिदिर गिदिर मोननै मार्केट सेट लाबोनानै दा लुफुंगासिनो दं। बेजों लोगोसे आरो गोबां दं जों बुंनानै फोजोबनो हाया। आइसिडिएसआबो जों मडेल आइसिडिएसबो माने जोंनि एमएलए सारनि अननायाव गुरुबासायाव 2 लुफुंजागासिनो दं। आरो बेजों लोगोसे जोंहा वाटार रिसर्सनिफ्राय गिदिर गिदिर जोङो 4 मोनबासो गोदानारि ओरै बाथाबारि ओरै खासिबारि आरो ओरै लाहथि सानफुर लानानै जोङो प्रटेक्सनखौ मोननो हादों। फ्राय बुंनो थाङोब्ला गुरुबासायाव खामानिया जोब्बायानो। 17 बोसोराव जेरै मावदों बेखौ नायोब्ला जों दा गुरुबासानि डेभेलपखौ नायोब्ला जोङो गोमोथाव नुयो आरोखि। जोब्बायानो बादि जोङो फिल खालामदों आरोखि। गोबां खामानि मावनांगौ दंबावोमोन। नैबे जोंनि सरकारा दा बेखौ सुस्रांदों। जेरावनाखि नैबे फरेस्ट अफिसाबो जोंहा थैनानै थांबायमोन। दा फरेस्ट अफिसाबो जोंनाव बिट अफिस दंमोन बेबो फैफिनसिगोन। मानो होनबा जोंनि फेरेंगा सारा बेखौ न'फोरखौ रिपेयारिं खालामनानै दा स्टाफ थानायनि बेब'स्था लादों। आरो नैबे खाथियावनो जोंहा हस्पिटाल दङ। बे हस्पिटालाबो सुन्दर भाबै बिराद मोजां माने मावफुंजाबाय लुफुंजाजोब्बाय आरो लुगासिनो दंबावो। दा गुरुबासा हिसाबै गिलु फालु माने डेभेलप होननानै बुंनो हागोन आरोखि जों डेभेलपमेन्टखौ मावदों गुरुबासा हिसाबै। 2 बोसोर दंबावो मा आसा खालामगोन बे समाव? 2 बोसोराव आरो जों दिनै रायजोफोरखौ मेसेज होबावनो नागिरदों। जोंनि गुरुबासा ओनसोलावथ' माने 2 बोसोराव माने आंखाल होननाय जिनिसा थानाय नंला जोंखौ बेखौ फिल खालामदों। आरो बेजों लोगोसे फैबावगोन बे 2 बोसोराव मा मावबावगोन जों बेखौ दा रायजोफोरनो खोन्थाना होनाय जाहैबाय जे जोंनि प्लानिं इउपिपिएलआ जे मिसनखौ लादों बिथांमोननो जों क्लियारै माने स्पस्ट' खिन्थाना होनाय जाबाय। सिगां समाव बेबायदि बिसिडिसि बिदि हल गैयामोन नामा नोंसिनियाव? गुरुबासा बिसिडिसि हिसाबैथ' माने अफिस गैयामोन बिदि हल गैयामोन। जोंहा गोदो पन्सायती राज समाव फिसा मोनसे न' दंमोन आरो बे पन्सायतआव बे लुना गालांनाय बे न'आवनो जों बिसिडिसिखौ खुनुरुखुम माने थोन सोलिथ'योमोन। आरो बे न'आ जिजोब्बाय बायजोब्बाय। दा जोङो गोदान बिसिडिसि मोननानै ओरैबायदि साबायखर बावदों प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननिसिम जोङो गोजोननाय जोङो जासिदों। आरो बिथांमोनखौ जों जेब्लायबो माने जोंनि मोजां मोननायखौ जोङो दोनबाय थागोन आरो।